खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। मुम्बाइ बिरखं गाथोनाव गंनै बिरखंआ जाब्रबथायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोनदों। अरुणाचलनि गिबिसिन IPS अफिसार रविन हिबुआ DGP रेंकआव प्रमोशन जाबाय। बर्मा जेखाय खनायाव मोब्लिब बोबथाबनायाव सासेनि जिउ खहा आरो गुबुन सासे जखम। 12 जुनाव थामथि खेबनि थाखाय एन चन्द्रबाबु नायडुआ अन्ध्र प्रदेशआव गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन। बरपेटा रड रेल स्टेशनाव RPFआ 39,75,000 रांजों लोगोसे 3 एरेस्ट खालामदों। साउदुलपिटायाव सालबारि महकुमा गुदि फोरोंगिरि जथुमानि 7थि 2 बोसोरारि जथुमा। सफिया फिरदौसआ उड़िसायाव गिबि खेब मुस्लिम आइजो MLA महरै देरहासारदों। सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव जोलुर गेलेनायनि सायख'नाय बादा खुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मुम्बाइनि छत्रपति शिवाजी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव गंनै बिरखंआ गावजों गाव सौग्रावलायनायनिफ्राय बेसेबांबा गेदेर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनदों। समबारखालि मोनाबिलि समाव 27 नं रानवेनिफ्राय एयार इन्डियानि बिरखं नाम्बार AI 657 आ गोजौआव बिरखांनो लाहांदोंल'मोन। बे समावनो इन्डिग' बिरखंनि 5053 नम्बर बिरखंआ बे मोनसे रानवेयावनो लेन्डिं खालामफैदोंमोन। 100 मिटारनिल' फारागथियाव इन्डिग' बिरखंआ उन जादों। समखौ रुजुनानै नायोब्ला 10 सेकेन्डनिल' फारागथि दङमोन। मख'नो गोनांदि इन्डिग' 5053 बिरखंआ इन्दरनि आलिया बाइ बिरखं गाथोननिफ्राय मुम्बाइआव फैदोंमोन आरो गुबुन फारसेथिं 657 नम्बरनि एयार इन्डिया हान्थियारि बिरखंआ तिरुवनन्तपुरम इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव थांनो टेक अफ खालामदोंमोन। दिल्ली पुलिसनि ADGP रविन हिबुआ दिल्ली पुलिसनि DGP महरै प्रमोशन जाबाय। अरुणाचल प्रदेशनिफ्राय रविन हिबुआनो गिबिसिन IPS अफिसार महरै 1993 मायथाइयाव सायख'जादोंमोन। मख'नो गोनांदि IPS अफिसार रविन हिबुआ गावनि फरायनायखौ हंआव थानाय कस्तुरबा गान्धी सेवा आश्रमआव फरायजेनदोंमोन आरो सानजा सियांगनि पासीघाटआव थानाय JN कलेजआव BA थाखोखौ फरायदोंमोन। बेनि उनाव 1993 मायथाइयाव UPSC आनजादखौ उथ्रिनानै अरुणाचल प्रदेश, दिल्ली, चन्डीगढ़, पुडुचेरी केडाराव IPS अफिसार महरै सायख'जादोंमोन। साख्रियाव थानाय समाव IPS अफिसार रविन हिबुआ 2021 मायथाइयाव भारत सोरखारनिफ्राय एन्टि उत्कृष्ट सेवा पदक बान्था मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो अरुणाचल सोरखारनिफ्राय रविन हिबुआ 2 सनानि मेडेल मोनदोंमोन। IPS अफिसार रविन हिबुनि बे जाफुंसारनाय एबा DGP रेंकआव प्रमोशन जानाय खौरांखौ मोननानै अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खान्डुआ गोजोननाय फोरमायदों आरो हामलायथि जासिहरदों। बाक्सा जिल्ला बर्मा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बर्मा मुसलपुर गाहाय फोनांजाब लामानि जेखाय खनायाव मोब्लिब थारजों बोबथाबजानायनि जाउनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। फोरमायथिनाय बायदिब्ला सनिबारनि हराव अखा आरो बार फैनानै जेखाय खना मुंनि जायगायाव गिदिर फांसे बिफाङा मोब्लिबनि थाराव बायसोमनानै मोब्लिब खुन्थियाया बायो आरो मोब्लिब थारा लामा गेजेराव हायाव गोग्लैनानै थायो। बे समावनो फाथै बिलाइनि फालांगि खालामनानै नखर सोलिग्रा सानै सुबुं नितुल रय आरो देबजित रयआ गुबुन सानफोरनि बायदिनो बर्मा सप्तायारि हाथायाव फुङावनो न'निफ्राय फाथै फाननो होननानै थांदोंमोन। बे समावनो लामायाव बिफांजों बायसोमनानै गोग्लैनानै थानाय मोब्लिब थाराव सौग्रावो आरो बोगथाब जायो। बे मोब्लिबनि बोगथाबनाय जायगायाव श्रीपुर देउर गामिनि नितुल रय मुंनि फाथै फालांगिरिया जायगायावनो जिउ खहा जायो आरो देबजित रय मुंनि फालांगिरिया गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय देबजित रयखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीआव लांनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। TDPनि गाहाय एन चन्द्रबाबु नायडुआ फैगौ 12 जुनाव थामथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै बिबान आजावनानै समायखिरा लासिगोन। मख'नो गोनांदि 30 बोसोर सिगाङाव एन चन्द्रबाबु नायडुआ गिबि खेबनि थाखाय 1995 मायथाइयाव अन्ध्र प्रदेशआव गिबि मन्त्रिनि बिबानखौ रुजुनदोंमोन।
आरो नैथि खेब गिबि मन्थ्रि जानानै 2024 मायथाइयाव तेलुगु दसम पार्टिया सोरखार दानो हायाखैमोन। नाथाय बे खेबाव एन चन्द्र बाबुजों दैदेनजानाय तेलुगु दसम पार्टिया लकसभा बिसायख'थिजों लोगोसेनो अन्ध्र प्रदेश एसेम्ब्लिनिबो बिसायख'थियाव गोबां भट मोननानै सोरखार दानो हानाय गोहोआव फैफिनबाय। 12 जुनाव एन चन्द्र बाबु नायडुआ कृष्णा जिल्लानि गन्नावरम केजराभाल्ली आईटी पार्कआव समायखिरा लासिगोन होननानै अन्ध्र प्रदेशनि सीएमओ अफिसनिफ्राय मिथिहोदों। टीडीपी एबा तेलुगु दसम पार्टिया अन्ध्र प्रदेशनि गासै मोन 175 मासिनि गेजेराव एनडीएआ गासै मोन 167 मासि आवग्रिनो हादोंमोन। त्रिपुरा आगरतलायाव थांनो गोनां कान्चनजंगा एक्सप्रेस ट्रेनखौ सिग्रोमनायाव बरपेटा रड रेल स्टेशननि आरपीएफ जवानफोरा गासै 39,75,000 रां जब्द खालामनो हादों। लोगोसेनो बे केसजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ आरपीएफआ एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानाय 3नि मुङा फारियै आख्तर हुसेन, नजरुल इस्लाम आरो रिंकु मिया होननानै सिनायथि होदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा गुदि फोरोंगिरि आफादनि 7थि 2 बोसोरारि जथुम्माया रबिबारखालि जानानै थाङो। फुङाव साफाइ अभियान, बिफां फुलि गायनाय, फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं बावनाय, गेवलां मेल, गोसोखां खाम्फा बेखेवनाय, आजिरा मोननाय फोरोंगिरिखौ मान बावनाय बायदि गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जादों। बे गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लादों आसाम रायजो गुदि फोरोंगिरि सन्मिलननि गाहाय नेहाथारि रातुल चन्द्र गोस्वामीआ। फोरोंगिरिफोरनि नुजाथिनायखौ नोजोर होग्रा एपखौ लोरबां होननानै बुंनानै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना जेबो गोसो होआखै आरो आसाम हादरसानि सोलोंथाइ खान्थिखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै मुंख'नानै बुंदों। खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो बुंदों दि हायुङारि सोलोंथाइ खान्थि बायदिब्ला आसामनि फरायसालिफोराव बिथायारि सानज'थाइनि खामानि मावनाय जायाखै। सालबारि महकुमा फोरोंगिरि सन्मिलननि आफादगिरि जामालुद्दिन आहमेदनि आफाद दैदेननाय मेलाव लोगोसेनो बाहागो लानानै बिबुंथि लाखिदों फरायसालिनि लेङाइ नायदिंगिरि रतन कुमार सुत्रतरा। फोरोंगिरि सन्मिलननि गेवलां मेलाव फोरोंगिरि, फरायसुला-फरायसुलि, फरायसालिनि जौगानायनि सायाव नोजोर होनानै माखासे गोनांथार थांखिफोरबो लानाय जादों। उड़िसानि बारापति कटाक एसेम्ब्लि बियाबनिफ्राय कंग्रेस दलनि बिजाथि सफिया फिरदौसआ गिबि खेब उड़िसायाव मुस्लिम एमएलए महरै देरहासार जानो हादों। 32 बोसोर बैसोनि लेखा गोरों आइजो एमएलए सफिया फिरदौसआ उड़िसायाव गाव हारसिंल' कंग्रेस दलनिफ्राय एमएलए महरै देरहासारदों। बीजेपी दलनि बिजाथि पूर्ण चन्द्र महापात्रखौ 8,001 भटजों फेजेननानै हादोंमोन। अदेबानि उड़िसानि गासै 147 एसेम्ब्लि मासिनि गेजेराव बीजेपी दोलोआ गासै मोन 78 मासि मोननानै फैगौ 12 जुनाव बीजेपीआनो सोरखार दानो हासिगोन होननानै शिलंआव फोरमायदों। बाक्सानि सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों रेबेल्स इउनाइटेड फुटबल क्लाबनि बानजायनायाव सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव जोलुर गेलेनायनि सायख'नाय बादा खुंदों। बे जोलुर गेलेनायनि सायख'नाय बादाया 2024 आरो 2025 इं मायथाइनि जिल्ला जन आरो रायजोआरि इयुथ लीगनि सिङाव 13, 15 आरो 17 बैसोनि थाखाय देग्लाय जानजि खाफ्रादों रेबेल्स इउनाइटेड फुटबल क्लाबआ। बेनिखायनो सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि बेन्दोंआव थानाय बायदि गामिनिफ्राय लेंहरनाय जादों उन्दै गथ'फोरखौ। गेलेनायनि खाबुखौ आबुं खालामनो थाखाय रेबेल्स इउनाइटेड फुटबल क्लाबआ मोजां जोलुर गेलेगिरि सायख'नायनि बादा खुंदों। सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय रेबेल्स इउनाइटेड फुटबल क्लाबनि गाहाय मावफुं मावख'गिरि डक्टर दुलेन बसुमतारीनि दैदेननाय जोलुर गेलेनाय सायख'नायनि बादायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बर'नि जाखांफुनाय मुंदांखा जोलुर गेलेगिरि आइएसएल प्लेयार गेलेगिरि दुर्गा बर'आ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।